बयनिबो फुंनि हामलायनाय बावनानै आं कमलाकान्त बसुमतारी दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनिफ्राय ओंखारनाय गिबि सारिनि दिनैनि रादाब बिलाइफोरनि मैखोम रादाबफोरखौ फरायनानै खोनासंहोनो आङो नोंथांमोननि सिगाङाव दंफैयो। गिबियावनो लाबाय सानसेयारि बड'लेण्ड इंखं। बेवहाय होदों अखिल गगैया सानमारि थानानि केसनिफ्राय उदां जाबाय आरो गथारबायबो। बेनिफ्राय सोरखारा हाग्रामाखौ ब्लेकमेल खालामदों। बिनिफ्राय मोनसे रादाबा जाबाय मा बिजनीयाव 500 रां होयैनि थाखायनो जिआरपि जवाननि उदखार आइजो मैगं फालांगिरिनि सायाव। इनिफ्राय बेहाय ओरै बुंदों रेलवे पुलिसनि गुन्डागिरि। चिरां जिल्लानि बिजनीयाव सासे आइजो मैगं फालांगिरिनिफ्राय 500 रां मोनैनि थाखाय जिआरपि जवाना गाज्रि आखु बाहायो। बुधबारखालि हराव बिजनी रेल स्टेशनाव जायो बे जाथाया। बे जे माने बर' आइजोफोरा बिसेसके बर' आइजोफोरा गामिनि बाजारफोराव मैगं बायनानै गुवाहाटीयाव लांनानै फानहैयो। बेफोरखौनो सुबिदा लायो आरो जिआरपिनि मानसि रेलवेनि गुबुन मावथिफोरा। बेनिफ्राय जादों मा गवालपारा भालुकदुबियाव 10 कौटि रांनि ड्राग्स हमदों। गावनि न' सिङावनो आजमल शाह होननाया बे हाखर जावनानै बेहायनो मेसिन फज'नानै ड्राग्स बानायग्रा खालामदोंमोन। बेखौ हमनो हाबाय आरो बेजों लोगोसे गुबुन 2 हमदेरदों आरो गासै ड्राग्सनि बेसेना 10 कौटि जागोन। बेनिफ्राय बातेन्द्रनाथ ब्रह्म रुंसारि जानायाव बर' रेबग्रा जथुमनि दुखु फोरमायनाय। बाक्सानि नाग्रिजुलियाव वाटार रिसोर्स बिफाननि मन्थ्रि पीयूष हाजरिकाया बरनदि दैसानि खुरखानायखौ नायफैदों। बर' थुनलाइ आफादनि दैदेननायाव आसाम आयेन आफादाव बर' रावखौ बाहायनायनि आबुं सोदोब सायख'नाय मावबादा खुंदों। बे दाखालि 1 जुलाइआव जालांदों। बे मोजाङानो जादों। दा जोङो एसेमब्लिनि आसाम एसेमब्लिनि जे हाबाफारि बेहाय जोङो फोरमायनायफोरखौ बर'आवबो खोनासंनो मोनसिगोन। बेनिफ्राय फोसावबाय मेट्रिक आरो एचएस जोबथा आनजादनि मार्किं फर्मुला। बे मैया आसामनि शिक्षा मन्थ्रि डक्टर रनज पेगुआ बेखौ बै जि आफाद मोननै दानानै होदोंमोन, कमिटि मोननै, डक्टर बुरागहाइ आरो डक्टर प्रदीप कुमार शर्मा, बिसोरनि सुबुरुन बादियै आरो मैया बिथांमोनखौ लानानैनो गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि मुंसाइ मोनखांनायनि उनाव बेखौ फोसावो। बे जाबाय कभिड कर'नानि साग्लोबनाया भारतआव एसे बाङाइ जाबोनो हमदोंना। थांनाय 24 घन्टायाव 48,787 गोदानै पजिटिभ मोनदों। माने खमायदोंमोन नाथाय दा बांनो हमदों। दा आसामावथ' बांदोंआनो, भारत महरै बे एसे खम जादों। बेनि उनाव बेहाय सुजुथाया दङ बुहुमाव मानसिनि आंखाल होननाय। नोंथांमोना फरायबा बेखौ मिथिगोन मा मानसिनि आंखाल। बिनि उनाव फैबाय गिबि मन्थ्रिया आसामनि साहा मावफारियाफोरनो पाक्का न' लुनाय बिथांखिनि अन्थाइ खुन्थिया गायसंदों। चीननि हेंथायै बारसोम नोजोर भारतनि
50,000 उफेरा सान्थ्रि दैथायहरदों सिमनायाव। बेनिफ्राय लखिमपुरा पुलिस सानै फेक सना स्मागलार हमदों। लखिमपुरनि पुलिसा सानै नकल सना फानग्रा हमनो मोनदों आरो। इनिफ्राय मोनसे रादाब बे जाबाय 1 जुलाइनिफ्राय 12 जुलाइसिम नागालेण्डआव गोबां अखा हागोन बोथोर बिगियाननि रादाब बियो। बेनिफ्राय भारतनि गोख्रैसिन खारग्रा मोहम्मद अनासा सना 90 मेस्तानात मेटुजि टुर्नामेन्टआव 45.24 सेकेन्डजों खारनो हानानै सनानि मेडेल देरहानो हादों भारतारि बियो। बिनि उनाव सावथुननि रादाब एक्ट्रेस रानी मुखार्जीआ गावनि फिसाजो आदिराखौ जोथोन लानायावनो मुखुब जानानै दङ। बेनिफ्राय शाहिद कापुरा गावनि न'आवनो सासे जोबोर मोजां लोगो मोननो हादों। बे जे इंखंनिफ्राय बेखिनियानो रादाबा। बिनि उनाव जोङो थांदिनि अग्रदूत होननाय गांसे लिडिं रादाब बिलाइयाव बेहाय ओरै होनदों सेथि माबायानो जों इंखङावबो एसे खोनासंखाबाय। मेट्रिक हाइ माद्रासायाव मेट्रिक आरो हाइ माद्रासानिया 40:40:20 जागोन। 40:40:20 जागोन मेट्रिक आरो हाइ माद्रासानि रिजाल्टनि मार्कशीट फर्मुलाया। आरो हायार सेकेन्डारि जागोन 50:30:10:10 নম্বর পদ্ধতিরে 31 जुलाइर पूर्वे फलाफल। मेट्रिकनिया 40:40:20 और हायर सेकेन्डारिना 50:30:10:10 10 मोननै 30 मोनसे आरो 50 मोनसे। आरो रिजाल्टखौ 31 जुलाइनि सिगाङावनो फोसावगोन। नाथाय हिरख 6 स्थान डिस्टिंक्शन स्टार नम्बर जेखौ आं मैया सन्देह खालामदोंमोन बे गमामारिनो जामारबाय। फार्स्ट 10ल' नङा लोगोसे डिस्टिंक्शन नम्बरबो रावनोबो होआ स्टार नम्बरबो होआ। मा जाखो बियो? नाथाय हिरख 10 स्थान डिस्टिंक्शन स्टार नम्बर बे फलाफल घोषणार अभिनव पद्धति जे आसामनि सोरखार आरो बिनि शिक्षा बिफान आरो बिनि मन्त्री डक्टर रमेश पेगुमनि जे मेट्रिक आरो हायर सेकेन्डारिनि रिजाल्ट फोसावनायनि खान्थि आदब बियो गोमोथाव जादों। आरो दंबावोसो बिनि उनाव जोङो दस्रा रादाब बिलाइयाव आरो मोनबावगोन बेखौ फरायगोन। नैबेहाय अखिल गगैया बुंदों प्रत्येकटु मिसाकथार मुख खुलिम बिधान सभायाव एसेम्ब्लियाव अखिल गगैया मोनफ्रोमबो नंखाय बाथ्रानि मुखाखौ खुलिनानै होगोन होननानै बुंदों। मैया बियो जेलनिफ्राय गथारबाय। बेनिफ्राय मोनसे रादाब जाबाय जे তিনিদিন পাছত দেশত পুনৰ মৃত্যু সহস্ৰাধিকৰ 6% বৃদ্ধি সংক্ৰমণ। सारा भारतआवनो बेयो बांदों कर'ना भाइरासजों गाग्लोबजानाय आरो थैनायनि बिबाङा। बेनिफ्राय बै दाखालि नगाव गवालपारानि नगाव भुरागावनि जे 9 बोसोरनि हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनाय आरो सिथारनाय बेनि आरो मोनसे रोखा बाथ्रा फैबावदों मिथिबावदों जे जाय गाज्रि खामानिखौ मावग्रा जिनाहारि खालामग्रा आरो बुथारग्रा बेयो पुलिसनि आगोलाव सिमान लादों जे
नाबालिकाक हत्यार पाছত धर्षण करिছিল गथ'खौ आगोल सिथारग्रोदों गावनि न'आवनो बोराया आरो बिनि उनावसो फाथोबारियाव लांनानै जिनाहारि खालामदों गोथैखौनो मा एसे पापि मुगैथाव ते मोनसे रादाब ब्लेक फांगासत आक्रान्त मृत्यु डिब्रुगड़ चिकित्सा महाविद्यालय हस्पिटालाव ब्लेक फांगासाव गोग्लैनानै मानसि थैदों डिब्रुगड़ सावस्रि कलेजाव ते ब्लेक फांगासखौ जों गिनांगौ जादों बेनिखायनो कर'नाखौल' नङा जों ब्लेक फांगास आरो माबा फांगास बेफोरनि बागै जोङो जोबोद सांग्रां जानाया गाहाम बिनिफ्राय मोनसे रादाब दङ इहाय हतबरखत भरि दिले चीनर कमिउनिस्ट दले 100 बोसोर जाबाय चीन देशनि कमिउनिस्ट पार्टिया विश्व उद्देश्य हुंकार दिले चीना राष्ट्रपति चीननि जि हादोरगिरि बियो गासै बुहुमखौनो थांखिनानै हुमखि होदों जिनपिंगे कले चीनक मूर्ख हजाबले गले परिस्थिति रक्ताक्त हबो मा खोथा बुंदों चीननि हादोरगिरिया बुंदों जे चीनखौ जुदि मूर्ख बानायनो थाङोब्ला अब्ला थासारिया हालोदा गाज्रि जागोन थासारिया थैजों लोमसावनाय जागोन बे सिक्किमाव 600 फुट गभीर खावैत परिल हेनार ट्राक 3 जवान हल शहीद सिक्किमनि जाथाय 600 फुट गोथौआव सिरिलाङो आर्मिनि गंसे गारिया आरो 3 फाइखि थैयो रासिया एदिनत कर'ना कालर सर्वाधिक मृत्यु मैया ते रासियायाव सानसेयावनो जेसेबां थैदोंमोन मैयानिया बांसिन जादों बेनिफ्राय कभिड बिधि उल्लंघनर फलत उत्तर कोरिया संकट शिकार किम जं उना नर्थ कोरियानि बेलायाव मोनसे सिमान लादों जे मानसिफोरा जि कर'ना भाइरासनि बा कभिड प्रटोकल बेखौ थिक मानियाखै आरो बिनि थाखाय बे बेमारनि साग्लोबनाया बारा जादों आरो मानसि थैनायाबो बारा जादों बेनिफ्राय आफगान सन्त्रासबादीया धराखाय करले 5 पाकिस्तानी हेनाक आफगानिस्ताननि जि थिउरियाफोर बे थिउरियाफोरा पाकिस्ताननि 7 सान्थ्रिखौ गावथारो बेहाय गावथारनाय बमा होनाय बेफोरो सोलिबाय थासै पाकिस्तान आफगानिस्तान बेफोराव आगन्तुक 5 বছরের দ্বিতীয়ত মহামারীর আগমন হব পারে সিরাম ইনস্টিটিউটর মুখ্য কার্যবাহী বিষয়া সিরাম ইনস্টিটিউটनि जाय माने भैक्सिनखौ बानायदों कोवाक्सिनखौ बिनि जि एक्जिक्यूटिव अफिसार चीफ एक्जिक्यूटिव अफिसार CEO बे बुंदों मा फैगौ 5 बोसोराव जे कर'ना भाइरासनि साग्लोबनाय बियो गोदानै फैगोन नैथि खेबनि थाखाय बिनिफ्राय पुनवालाय कले बिथाङा बुंबावदों महामारीर बिदायर भावे प्रयोजन हब 2-3 बोसोर बे जि कर'ना भाइरास फुथारग्लुंग्ला मारखि बेराम बेखौ फोजोबनो थाखाय बिदाय होनो थाखाय 2-3 बोसोरनि दरखार जागोन देग्लायनो जोबनाय नङा जों बेखौ मिथिनो मोनबाय आरो होमबा जों बयबो सांग्रां जानांसिगौ मास्क गाननांगौ आरो ससियेल डिस्टेन्सखौ फालिनांगौ इनिफ्राय मोनसे मा उत्तर प्रदेश राजनीति कृष्ण प्रवेश नतुन स्लोगानरे अखिलेश्वर आगमन बेनिफ्राय दङ मोनसे गोमोथाव रादाब मृत प्रेमिकर दाराय अन्थहत्या हल युवती गावनि गोसो थानाय हौवाया आगोलावनो थैलांबाय नाथाय बिनि जि हुक्रानु बेजोंनो बेखौ सोनानै लानानै आरो डाक्टारनि दारै बिनि गोसो थानाय सिख्लाया दा गोरबोआव दङ बे सेंग्राया अलिम्पियानमोन
अलिम्पिक गेलेगिरि बेहाय बुंदों मा प्रयात अलिम्पियानर हुक्रानो धारण करिले हरिरत तेवर प्रेमिकाय बिनिफ्राय मोनसे गिख्रंथाव रादाब समग्र विश्वके ग्रास करिब करोनार डेल्टा प्रजातिये सारा बुहुमखौनो डेल्टा भेरिएन्टआ साग्लोबगोन बिनिफ्राय आगन्तुक 80 बछरत समुद्रই ग्रास करिब विश्वर 41 कौटि मानुहक दैनि सागरनि जा दैमानि जा बिलोनि जा दैया बांगासिनो दङ मानोना बरफ गोलैनानै बेहाय फैदों आरो बिसिनि दैनि बिबाङा बांगासिनो आरो फैगौ 80 बोसोराव बे मा बुहुमनि 41 कौटि मानसिखौ माबा खालामगोन मन'गोन इदि होनदों इनिफ्राय विश्व स्वास्थ्य संस्था WHO हुआ चीनखौ मेलेरिया बेरामनिफ्राय रैखा मोनबाय बा उथ्रिसारनो हाबाय बिदि होननानै बुंदों चीनक मेलेरिया मुक्त घोषणा करिले विश्व स्वास्थ्य संस्थाय मोजां खौरां नाथाय जोंनाव इन्डियायाव दाबो मेलेरिया जोबोद गोख्रोङै दङ दिनै नेक्स्टआव जों लानोसै प्रतिदिन रादाब बिलाइखौ असमिया प्रतिदिन बेहाय होनदों 7 लक्षाधिक शिक्षार्थी गिनिपिग हजाय शिक्षा मन्त्री डक्टर पेगुल उद्भट घोषणा दहायबो बुंखादों अग्रदूतआव बे मा गोमोथाव मा बानजाथावि माने रोखोम जाथावि साबजाथावि रिजाल्ट सिस्टेम फोसावनाय बिलाइ दा 7 लाखनिबो बारा फरायसाफोरखौ गिनिपिग खालामनाय जादों बिदि होनदों मानोना ओरैहाय खोथाया विकल्प मूल्यायनर मार्कशीटेरे नापाबो साकरि होमबा मा लाब कलेज माबाफोराव एडमिशन मोननोल' बे मार्कशीटआ जानोसै आरो बेजों साख्रि मोनानो विकल्प मूल्यायनर मार्कशीटेरे नापाबो साकरि दाना दिल्ली एखौ नांला অবশেষত কৃষক নেতা ডকমুক্ত ঘোষণা 567 দিনৰ অন্তত ন্যায়ৰ আদালতে মুক্তি দিলে অখিল গগৈ 567 साननि उनाव न्याया मुक्ति होबाय इनिफ्राय बिनि उनाव जाबाय रादाबा अनलाइन ब्लैकमेलिंग और अभिकेन्द्र मेवात जोंनि आसामाव नङा बियो राजस्थानाव मेवात होननाय जायगायाव अनलाइन ब्लैकमेलिंग नि बे मिरु ना बिनिफ्रायनो जोंनि आसामावबो खालामहरो खालि जे राजस्थानाव खालामदों बे नङा सारा भारतआवनो खालामदों मेवात होननाय जायगानिफ्राय बे मा जायो कन्ट्रल जायो बेनिफ्राय मोनसे रादाब साबजाथाव बियो राजपथत माताल हुई दरंगर द्वितीय और अभव्य आचरण सासे द्वितीय अफिसार अबिनि दरंनि बियो जौ फाग्ला जानानै जौ लोंनानै फेनानै लामायावनो हल्लां हथां खालामदों आरो माबा माबि बखिदों दा बिनि नामा कुमार सन्जीब कृष्ण आरो बेखौ दा साख्रिनिफ्राय बोख्लायथ'बाय सासपेन्ड खालामदों बेनिफ्राय 8 बनरक्षी सह 20 गराखि बिखायाक अवैधभावे AM सिंहे दिगल पदोन्नति प्रमोशन होलांबाय था खालामबाय आरो प्रमोशन होलांबाय आरो गावहा गैला 8 जन माबा फरेस्ट गार्ड आरो सा 20 अफिसारखौ प्रमोशन होनानै थांबाय आसामावनो जासै नामा बिदिया बांसिन बेनिफ्राय जोंनाव गेजेराव मोनसे रादाब दंबावो आरो नैबे बिलाइयाव बे जाबाय जोंनि जे हादरनि भाइस प्रेसिडेन्ट भेंकैया नायडू बिथाङा 72 बोसोराव हाबबाय 72 বছরের ভরি দিলে উপরাষ্ট্রপতি M. भेंकैया नायडू
इनिफ्राय सोरबा आरो बुंदों निर्मला सीतारमणर अर्थनैतिक पेकेज एखन नाटक हे निर्मला सीतारमणनि जि बे रांखान्थि पेकेज बे मोनसे नाटकसो नंगुबै नङा बे बेनिफ्राय जाबाय कोविशील्ड ग्रहणकारिखे इउरप भ्रमणर अनुमति कोवाक्सिन लाग्राखौ नङा बेलाय माबायदि जालायखो कोविशील्ड इन्जेक्शन लाग्राफोरखौसो कोविशील्डनि भेक्सिन लानायफोरखौसो इउरपआव गिदिंनो होगोन नों इउरपआव हाबनो होगोननो होमबा कोवाक्सिन लानायफ्रा मोननाय नङा बे नाथाय थिग जायाखिसै बातिल নহয় তিনি কৃষি आयेन সংশোধনীহে বিচাৰে शरद पावार एनसिपिनि लिडार दा महाराष्ट्रनि सोरखाराव बिनि दोलोआबो दंदेरो बे शरद पावारा बुंदोंना जे मिरु सरकार बीजेपी सरकारनि जि मोनथाम आबादारि बिल बे आबादारि बिलखौ बोखारनाय जानाय नङा नाथाय बेखौ फोसाबनायसो नांगौ फोसाबनायसो लुबैयो बे जादों दे प्रतिदिननिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय बिनि उनाव दा थांनोसै जोङो नियमिया बार्तायाव बेहाय राज्य सरकार निर्देशना उच्चतर माध्यमिक परीक्षार नम्बर प्रयोजन हब सरकारी निजुक्ति साख्रियाव एखौ गनायनाय नङा आरो मा बुंबावनो बिनिफ्राय राज्य सरकार केंद्रीय स्वास्थ्य मंत्रालय पत्र राज्य सरकारनिसिम मिरुनि सावस्रि बिफाननि मोनसे लाइजाम ओमफ्राय कामरूप मेट्रो शनितपुर गलाघाट बृद्धि पजिटिविटिर हार गुवाहाटीयाव खमायबायमोन दा गुवाहाटी महानगराव बांफिनदों शनितपुर जिल्लायावबो बांफिनदों गलाघाटआवबो बांफिनदों दे मोनसे आरो रादाब लावरिघाटत सुलभ मूल्यर चाउलत अलाल प्लास्टिक चाउल जायखौ जोङो कन्ट्रलनि माइरं होनो बे लाहरिघाट होननायाव बे मरिगावनि नगाव मरिगाव बेहाय कन्ट्रलनि माइरंआवनो माइरं बस्थाजोंनो गुबुन बस्थायाव प्लास्टिकनि माइरं मोनदों प्लास्टिकनि माइरं जाबाथ' आरो थैखागोन बेबो खैसारि सोर खालामो बिदि पापि खामानिखौ जोङो सानस'नो हाया बिनिफ्राय स्ल'भाकियात अभिलेख प्रथम बारले आकाशत 35 मिनिट उड़िल अत्याधुनिक एयार कार এই যে गारियाबो सारि साखा गारियाबो बिरसिगोन बिरनाय ओंखारसिगोन होननाया नै जाबाय स्ल'भाकियाव बेखौ बानायग्रोबाय 35 मिनिट बिरदोंनो 35 मिनिट खम समय नङा 35 मिनिट बिरदों निट्टा आन्तर्जातिक विमानबन्दरफोरा ब्रातिस्लावा विमानबन्दरनि मोनसे एयारपर्टनिफ्राय गुबुन मोनसे एयारपर्ट बे किन्तु बियो थिक जोंनि माने स्कर्पिय बायदिसिना मा होनो मारुति भान बेफोरबादि गारि नङा आरो एसे आलादा रोखोमनि गारि बेहाय गांबो दङ गांखौ निस्सय लाखुमानो हायो हाजों खारनाय समाव बे गोमोथाव जागोन नायनो जोङो नुनो मोननो थाखाय नेनानै थाबाय बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बेहाय अहादु बिस बेबखायर बिरुद्धे जाहाद दिसपुरर अतुल बराया बुंदों जे जायफोरा नंखाय जोलै फानो नकल जोलै फानो बिसोरनि बेरेखायै दिसपुरा जेहाद घोषणा खालामदों माने गोख्रों माबा लागोन बेबस्था लागोन बे जोब्बाय बेनिफ्राय जोङो थांनोसै दा गुबुन गांसेयाव दा सेन्ट्रेल होननाय इंराजि रादाब बिलाइ बेहाय बुंदों मा SC pulls up NGT stage committee India's COVID rate still manageable compared to developed world Prime Minister Modiya
एसे दुगानानै बुंनाय बादि जादों ते इन्डियानि भारतनि जे कभिडनि हालसाल बे हालसाला दाबो दबथाय जाथावथाव बा दबथायनो हाथाव बियो बुहुमनि गुबुन हादोरनि रुजुनायाव बेनिफ्राय रिहेबिलिटेशन ग्रेन्ट टू इन्डिजिनास पिपुल थागिबि मानसिफोरनो आरो माने फिर न' गायसनफिननाय बा थानायनि रिहेबिलिटेशन होनो जायखौ पुनरुस्थापन बेखौ खालामगोन बेनिफ्राय डिसमाल डक्टर पेशेंट रिलेशनशिप कन्टिन्यूस डाक्टार आरो बेमारिनि गेजेराव जे गाज्रि बा सैलायि सम्पर्क बियो दंगासिनो बेखौ फाहामनांगोन बेनिफ्राय स्पेन राइजिं बाट सुइस कुड स्टेपल देयर गेम स्पेना आवगायदों नाथाय बेखौ सुइसआ होबथानो हागोन बे रोखोमनि बुंदों इटाली फाइनाली गेट रियल टेस्ट अप एगेन्स्ट सेरी ए लीडिंग मार्क्समैन लुकाकु बेखौ आरो बर'आव इसेबां माबायाखिसै बुङाखिसै दाना जों फैबाय जुगसंख बांला रादाब बिलाइ बेहाय दङ जे नैबे खेलानि इउरोर सेस आथे आ सन्मुख समरे बेलजियाम इटाली दिनै बेलजियाम आरो इटालिया गेलेगोन 8 नम्बर माने हाबहैनो थाखाय बे बिदेगेर अपेक्षाय आरेक हेभिवेट बदले जावा स्पेनेर बिरुद्धे आत्मविश्वासै हाथियार सुइसदेर बदले जावा स्पेनेर बिरुद्धे आत्मविश्वासै हाथियार सुइसदेर सुइस बा सुइजारलेण्ड बियो मा जि बिसिनि आत्मविश्वास सेल्फ कन्फिडेंस बे सेल्फ कन्फिडेंसआनो स्पेननि बेरेखायै देरहानो हागोन होननानै बुंदों बेनिफ्राय दाबा गेलेनायाव दङ चक्रबिहु भेद करे इतिहासे कनिष्ठतम ग्रेन्डमास्टार अभिमन्यु नामानो अभिमन्यु जाय चक्रबिहु हाबदोंमोन दा बियो बै जे दाबा खेला बे दाबा खेलानि बिहुखौबो सिफायनो हानाय क्षमता मोननाय बयनिख्रुइबो दुइसिन दाबा गेलेग्रा बेनिफ्राय जोङो बेखौ नैबेहाय मोनदों माध्यमिक मूल्यायনের ভিত जासिगोन बेनिफ्राय बे एखे रादाबानो गोजा दानिया जों असमिया खबराव थांसै बेहाय दङ मोनसे बे मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि परीक्षानिनो रिजाल्टनि मार्कशीट सिस्टेमनि खोथाखौ लानानै बुंदों उत्तीर्ण प्रमाणपत्र मार्कशीटेरे आवेदन करिब नोवारिब सरकारि साकरित होमबालाय मा लाब जाखो मेट्रिक पास जाना हायार सेकेन्डारि पास जानानै बेसिम जुदि साख्रि मोनाबा साख्रिनि एप्लाइआव जुदि बे मार्कशीटखौ होनो हायाब्ला नै परीक्षा पास साकरित फेल मा जानो बेनिफ्राय ए माहत 508 कौटि संग्रहरे समक शक्ति विभागर मोब्लिब गोहो बिफाना बिराद माबा खालामदोंना गोख्रों राहा लादों दा बे सिखाव खावनानै सुनायफोरखौ मिटार लगायो बा मिटार नष्ट खालामबाय आरो मिटाराव माबा बिजुति खालामनानै बिलखौ मासुलखौ खम खालामनाय बेफोरखौ सब हमदों जेसेबां हायो दिनैसिम खोब हमदों आरो हमनानै बिराद थाखा खामायनो हाबाय बोखांनो हाबाय 508 कौटि रां मोनबायनो बेनिखायनो ओरै बुंदों जुनब राजह संग्रहर हर्बकालर अभिलेख भंग एपिडिसिएल जाय इलेक्ट्रिसिटी मोब्लिब गोहो रानो आरो
मासुल बोखाङो बेखौ एपिडिसिएल होनो नालाय दा बेयो जुन दानाव हायेस्ट बोखांनो हादों आरो बे आगोलनि रेकर्डखौ भंग खालामनो हादों। बेनिफ्राय मोनसे रादाब जे टंलार बगली हत्या 3 जन ग्रेप्टार। टंलानि जे टंला नोगोराव थानाय जे औवा सुबायाव दाउब' बाहा लानायखौ दानब्रुंनानै दाउब'फोरखौ बुथारदों बिनि बे टंला मिउनिसिपालिटिनि एग्जिकिउटिभ अफिसार आरो बिनि जुनियर इन्जिनियार आरो सासे गुबुनखौ माने हमनानै जेलाव हरबाय। बिनिफ्राय जाबाय मा बान्दरदेवात कुवेरी करहार सेस्ता अरुणाचलीर आरो बे नसुंसेनि हादरसाजों जोंहा आसामहा जेंनाफोरानो जोबलिया। दाना बान्दरदेवायाव अन्थाइ कुवेरी बाला कुवेरी सेनायनि माबा नाजानाय अरुणाचलीफोरा। बेनिफ्राय बनमोत्सव उपलक्षे बृक्षरोपण शुभारम्भ। बनमोत्सव फैगासिनो दं आरो बेखौ लानानै दंफां फुलि गायनाया जुरिजेनबाय। बेनिफ्राय जाबाय नैबे रहस्यजनक स्वामी दीपुमणि दासक ग्रेप्टार आरक्षीर मरिगावत विवाहर 5 दिनाय शिबलले बोवारिये। हाबानि अखानायैनो हिन्जाव गोदाना फासि नांनानै थैयो। मानो रहस्यनि खोथा बियो। दा बिनि फिसायनि मुङा दीपुमणि दास। बेखौ पुलिसा हमबाय। गाज्रि रादाब बियो। इनिफ्राय प्राक्तन मन्त्रीर सम्पर्क बहुदिनिया बुली दाबी। रकिबुल हत्यार भाबुकी धृत जाहिदुर अस्वीकार। रफिकुलखौ जाहिदुर होननाया फुथारनो ओंखारदों होननाय खोथाया नंखाय होननानै जाहिदुरा बुंदों आरो दे बेखौबो दोनबाय बेहायनो। दानिया जोंनाव दङ दैनिक असम। बेहाय मोनसे रादाब 10 बोसोर जनसंख्या बृद्धि पाइसे 43 लाख। 10 बोसोराव मानसिया बांदों 43 लाख। नाम आसामनि बियो भारतनि नङा। नामनिर पूर्व बंगीय मुसलमान लोकर बसति प्रधान अंचल जनसंख्या द्रुत बृद्धि। 37टा समष्टिर धर्मीय संख्यालघुर प्राधान्य। 43 लाख बांदों आरो बिनि बांसिनानो मुस्लिम मानसि। बिसिनि जायगाफोरावनो बांसिन बांदों आरो 37 जे समष्टि जोंनि MLA समष्टि बेहाय बिसिनि अनजिमाया गुबुनखौ उनाव दोनलांबाय। बेखौनो होनदों राज्य जनविस्फोरण। बेनिफ्राय जाबाय जे क्वार्टारत আজি सुइजारलैंड स्पेन इटाली बेलजियम क्वार्टार फाइनालाव गेलेगोन दिनै। सुइजारलैंडना स्पेननि बेरेखायै आरो इटालिया बेलजियमनि बेरेखायै। बेनिफ्राय बेखौबो दोननोसै जोङो। उनाव जोङो थांबाय गांसे रादाब बिलाइ जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक असम। दैनिक असमाव रादाबखौ ओरैबादि होदों जे बे मेट्रिक हायर सेकेन्डारिनि रिजाल्टआनो फलाफल पाबो किन्तु साकरि नापाबो। जोबोद दुखुनि बाथ्रा बियो, लाजिथाव बाथ्राबो। इनिफ्राय मोब्लिब गोहोनि बा इलेक्ट्रिसिटी थोंजानिफ्राय ओरैहाय जुनर दरमाहार बिलर हयते रसिदर प्रयोजन नाय। नैबे जुन दाननि थांनाय जुन दाननि दरमाहाखौ मोननो थाखाय माहायनाखौ मोननो थाखाय बेजों मोब्लिब गोहो मासुल आदाय होनायनि
रसिदखौ होफानांगौमोन नाथाय दा नांथ'ला होननानै बुंदों दा जुलाइ मासनियाव नांगोन आरो बेनिफ्राय जाबाय रायजो दলৰ লক্ষ্য কি কৰিব কি জনালে সভাপতিয়ে কংগ্ৰেছৰ ভুলৰ বাবে বিজেপি শাসনলৈ কংग्रेसनि गोरोन्थिनि थाखायनो बिजेपिया आसामनि सोरखाराव फैफिनदों आसामाव सोरखार दानो हादों बे खोथाखौ बुंदों दा नार्को सन्त्रासबाद नतुन भाबुकेर सन्मुखीन भारत बांलादेश शिलचৰৰ মাজেৰে চুবুৰীয়া দেশলৈ ড্ৰাগছ नार्कोटिक्स निसा बिनि मा टेररिज्म एखौ होनदों नतुन भाबुकेर सन्मुखीन भारत बांलादेश भारत आरो बांलादेशनि बे गंनै देशा गोदान मोनसे गिख्रंथावनि मोगा-मोगि जानांदों शिलचर মাজেৰে চুবুৰীয়া देशলৈ ड्राग्स शिलचरनि गेजेरजों बांलादेशआव ड्राग्स हरदों दस्रा लामाजों फैयाखै आगोल इन्डियायाव हाबग्रोबाय इन्डियायाव हाबनानै बांलादेशआव हाबफैयो ते बिसिनि थाखाय खोब गाज्रि जोंनि थाखायबो गाज्रि बे जादों बेनिफ्राय ओरै বিদেশী ন্যায়াধিকৰণৰ নিযুক্তিৰ কি হ'ব বিদেশী ন্যায়াধিকৰণত নিযুক্তিৰ কি হ'ব फरेनार्स ट्रिब्यूनल होननाय मोनसे दादोंना बेहाय गोदान साख्रिया होदोंमोन दा नै फैगौ माबायावनो सेप्टेम्बर दानावनो जोबगोन 1600 साख्रियाफोरनिया बिनि उनाव बिसोर मा खालामगोन साख्रि गैया जासिगोन बोरै सोलिनो नैबे खोथाखौ बुंदों आरो इनिफ्राय तेजपुरर मिशन सारियालित उरन हेतुर निर्माणर शुभारम्भ फ्लाइओभार नि फाउंडेशन स्टोन गायसनदों तेजपुर मिशन सारियालियाव इनिफ्राय ओजोंहाय खोलानि रादाय बियो सिंहेमारी ब्रह्मपुत्रर तीव्र खहनिया बेनिफ्राय दङ सिटलिना केनिन साकारिर बिदाय सिटलिना केनिन साकारी होननाया लंडन माबानिफ्राय लन टेनिस गेलेनायनिफ्राय बाहेर जाबाय जेनबाय आरो इनिफ्राय भारत इंलेंड टेस्ट सिरिजर पराव शुभमन होननाय जोंनि गेलेग्रा सासेया भारतनि दोलोनिफ्राय बाद गोग्लैबाय बे इनिफ्राय मोनसे रादाब दङ जे दाखालिबो बुंदों मुकेश आम्बानीनि दोहोना माबायाव घन्टासेयावनो 90 कोटी 90 crores बाङोनो बे आरो दिनै होलायबाय जे आदानिना एसे खमायदोंमोन नाथाय दा बारायफिनदों नाथाय मुकेश आम्बानीया जोबोद बांदों मालायफोरा गोरिब जादों कर'नानि समाव आरो बे माहाजोनफोरा भारतारि माहाजोनफोरा माहाजोननिख्रुइ माहाजोनसिन जादों बारानिफ्राय बारा माहाजोनसिन जादों बोरै खालामनो हादों बिसिनि बिजनेसा बोरै सोलिनानै दङ बे सानबाबो सानख'नो हायि बादि ते जोंनि दिनैनि जे रादाब बिलाइ फरायनाय बेखौ दोननायनि सिगां नैबे रादाब दैनिक अखमनि जे सुजुथाय बेहाय दङ परियाल परिकल्पना बेखौ बयबो फरायनांगौ ते बेखिनिखौनो बुंबाय फरायबाय आरो जोबथारनायाव आं नोंथांमोननो आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिनानै बेखिनियावनो बे आफादखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।